फैदो नों बोरै फै फैब्रा वाव कंग्रेचुलेसन बयबो सनाफोर गोदान फुराना गासैखौबो आङो बेनिफ्रायसो आङो मानि थाखाय नोंथांमोनखौ खुदुमहरदों खोन्थालांगोन फैदो नों बोरै फैब्रा आं दिनै जोबोद खुसि बेंग्लाय मानो आं दिनै मानि थाखाय खुसि होननानै बुङोब्ला 2Kखौ आङो कमप्लिट खालायनो हाबाय वाव कंग्रेचुलेसन 2K कमप्लिट जाबायनो रायजोफोर औ ओमफ्राय आं जोबोद खुसि जाबाय आंथ' दाखालि मोनसे फट' माने नोंथांमोननि सिगाङाव आपल'ड होदोंमोन आरो थाबैनो नोंथांमोना जेनेबा 2K खालायना होगोन होननानैहाय पस्ट होदोंमोन दा ओमफ्राय थाबैनो जाथोंना सोरबा सोरबा कमेन्ट हरदों ओमफ्रायो नोंथांमोननि अननायजों दिनै आङो 2K कमप्लिट खालायनो हाबाय बे गासैबो आंनि नाजानाय नङा दे लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट खालायनायजोंसो आं खालामनो हादों ओमफ्राय आङो आसा खालामबावो नोंथांमोना बिदिनो थाबैनो 3K खालामना होनोहाय नाजाबावो बेखौ आङो रिकुवेस्ट खालामबावो लोगोफोर मानो होनोब्ला नोंथांमोननि सापर्ट मोननायजोंसो आङो माने जौगागासिनो दं ओमफ्राय आङो दा साननैसोआ भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोना 2K कमप्लिट खालामना होनायनि थाखाय आङो दिनै भिडिअ लाना फैबाय आरोना नोंथांमोननो गासैनोबो माने जायफोर आंनि नायगिरि बिथांमोन गासैखौबो गोदान फुराना गासैखौबो हौवा हिन्जाव साफ्रोमखौबो आङो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननोहाय बिराद गोजोननायखौहाय जासिहरबाय आरोना नोंथांमोना आंखौहाय सापर्ट खालायनायनि थाखाय ओमफ्राय ओरैहाय बाख्नायनांबावगोन जाहैबाय जोंहा बिथां बेंग्लाय नार्जारि दा बिथाङाबो आंखौ औ दा बिथाङाबो आंखौहाय माने थुलुंगा होदोंमोन आरोना आंनि चेनेला बुहुद गोदोनानै थादोंमोन नालाय ओमफ्राय दा बिथाङा आंखौ एसे सापर्ट खालामदों हेफाजाब होदों बेबायदिनो दा बिथांखौबो आङो बिनि थाखायहाय गिबियावनो गोजोननाय जासिबाय आरोना बेंग्लाय नोंथांनिसिमबो आङो गोजोननाय दा थाबाय मेदामसिम अरिजिनेलाव अरिजिनेल माने गोसो 100 सिंनिफ्राय ना बिखा सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय माने आङो फुरा हगार हरजोबखाबाय आरोना बिसोरनो अननायखौहाय जेनेबा आंनि बे गोसोआव आं दे बिराद गोजोननाय मोनो आरो बे 2Kखौनो माने बिथांमोना सापर्ट खालामाब्ला आं खालामनो हानाय नङामोन नालाय बिनि थाखाय आं जोबोद गोजोनदों आरो लोगोफोर बेनिखायनो आङो दा लोगोसे देंग्लायखौबो माने साबायखर बावबाय आरो नोंथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे देंग्लायखौबो साबायखर बावबाय थेंकिउसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रायजो राजा नोंथांमोन बिथांजोनि चेनेला नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायजों दायो 2K कमप्लिट खालामनो हाबाय बेनिखायनो आं बिथांजोखौ बुङो मोजां मोजां भिडिअ होबाय थादो जेखौ रेगुलार सानसेयाव मोनसे मोननै होबाय थादो अब्लानो आरोबाव बै दाख्लै साबसक्राइब खालामालै होननानै थांनाय मानसिफ्राबो फैनानै फिन अनखांफिननानै साबसक्राइब खालामनो हागोन मोजां मोजां भिडिअ लाबोब्ला आंनिफ्राय मोनसे आरो थुलुंगा होबावबाय आं थेंकिउसै देंग्लाय नोंथांनिसिम ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोरबा सोरबा नायनो बिराद मोजां मोनो होननानै बुङो सोरबा सोरबा नायनो बायो होननानै बुङो जायफोरनाखि मोजां मोनो आरोना आंनि भिडिअफोरखौहाय बिथांमोना नायबाय थानो हागोन आरो शेयार खालामना होनोबो हागोन अखा दा हानाय बायदि शेयार खालामना हो रायजोफोर औ फामि सनानि इउटुब चेनेलखौ औ दा बेंग्लायनि साबसक्राइबारफोराबो गोबाङानो माने आंनाव फैनानै आंखौबो सापर्ट होफैबाय आरोना बिनि थाखाय आं जोबोद गोजोनदों दे लोगोफोर सापर्ट होदों सापर्ट दा बेनोसै लोगोफोर भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला बै गाथाखौ टिं टं अलाव थुना हैदो आरोना आं बिदाय लाबाय गोजोनबाय बाय बायसै दे लोगोफोर थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय 2K कमप्लिट खालामनायनि थाखाय बयनिसिमबो